हमदे आं ओरै भिडिअ खालामनानै हरगोन मलखौ डाइरेक्ट भिडिअयैनो उनैनो हरगोन आं डाइरेक्ट बिदि बरिया जानायनि 1 2 3 yes हेलौ गाइस वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ स' दिनै भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना बै हाजोखौ नुदोंना बै स' दिनै माने ओरैबायदि मोजां जोमैजों माने खोबफबनाय बे हाजोआ बावखुंग्रि हाजो आरो ओमफ्राय दा जोंनि गामिया बे बावखुंग्रि हाजो खाथियानो जाहैयो स' बेनि थाखायनो आं नोंथांमोननो दिनै बेखौ देखायगोन खाथियाव माने ओरैबायदि समायना नुदों दिनै जोमै खोबफबजोबनाय नै हाजोआ दा बेखौ खाथियाव थांनानै नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ थौदो नायसै लेट्स गो Shine bright up all night, we're never slowing down. Fall in love, drunk mistakes, we're bound to hit the ground. Gotta keep this feeling, keep on breathing, even if we're slipping away. So I close my eyes and lose my. अब्ला गाइस नै जों दा सफैबाय दा नायदो दा हाजोआ जोमैजों खोबफब जाजोबनाय आरो आंजों लोगोसे दं नै दा मैयासो हगारनाय सोरां नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव हगारनाय दा पावार अफ थालिर सर्ट मुभि हगारदों बिथांमोना दा बिनि जेलिनि मिनिग्रा बियो दा बे आंजों फैफादों नायनो होननानै स' नोंथांमोना नायलांदो ओरैबायदि समायना बे जाबाय बावखुंग्रि हाजो बियो दा नैबेयावनो फेस्टिभेल जायो नैबे जायगायाव दाथ' गैया अब्ला खाथियाव थानानै देखायबावनोसै दाखालिना गोमोरबाय जाखारफिनदों एबारना जाखारफिनदों एबार गोमोरबाय Shine bright up all night, we're never slowing down. Fall in love, drunk mistakes, we're bound to hit the ground. गाइस अब्ला थांगासिनो दं नै जों दा खाथियाव थांनानै देखायनो नाजाबावदों दा बिदिनो गामिनि मानसिफ्रा ना सादों खखा सादों जोबोद माने ओरैबायदि मोजां मोनो माने हाजो खाथियाव बेबायदि ना सानाय नुबा माने गोसोखौ स्रां मोनलायो आरोखि नायलांदो भिडिअखौ दा गाइस जों दा नै हाबबोबाय हाजो सिंनि बे गाखोग्रा खाथि बे लामा गैया होमबा बेजों जों हाबबोबाय दा हाबबोनानै नायबाय दा रावबो गैया जेला फेस्टिभेल समाव अब्लासो ओरैबायदि मानसि जायो होंगो दोंगो दा नाथाय रावबो गैया सिरि साइलेन्ट खालामना नायनो हागोन नाय ओरैबायदि साइलेन्ट रावबो सासेबो गैया जेबो प्लास्टिक पलिउसन दा जेबो गैथ'वा जेला फेस्टिभेल जायो अब्लासो प्लास्टिक गारनाया बारा जायो दा ओरैबायदि फ्रेस जानानै दं नै बिफां लाइफां गोथां बेबायदि समाव फैयोबा गिलायलायो गाइस माने सिरि जायोना आरो हारसिं फैबाथ' गिनाय थाखायो खोमसि जायो बा सिरि साइलेन्ट मोनो गावखौनो साननानै माने गिनाय मोनो नायदो गाइस जों नै दा बावनो बेरायगासिनो दङ बावखुंग्रि खाथियाव दा जों नैबे गसंनायावनो जाहैबाय फेस्टिभेल जायोमोन बाव बेयाव स्टेज प्रग्राम बायदिसिना जालायोमोन दाथ' जेबो गैया खालि नायदो आयौ बै दै माबालायनायखौ जा मोजां नुदों माथो बोहैलायनायखौ समायना गाइस ओरैबायदि समायना खाथियाव फैबा मिथिगोन जोमैजों माजों ओरैबायदि समायना नुदों जों दा थाबायलांगासिनो दङ दा लेवारफोरबो दङ नै माथो लामनो गाइस नै नायदो माबादि नुयो दा आं बे शुट खालामनायाव वाइड एंगेलजों खेबदों स' बारा गिदिर नुनाय नङा एसे फिसा नुगोन दैया जा मोजां माथो नै फैनाय नै हाजोनिफ्राय बोहैबोनाय बे Shine bright
अब्ला गाइस नै दा नैबे दैखौ बेनिफ्राय बैनिफ्राय सारनानै बारनो नागिरदों हागोन ना हायाथाय लंपेन्टबो गाननाय आङो बेखायनो हागोन ना हाया थिग गैया आरो अब्लाबो बारनो ट्राइ खालामसै नोंथांमोननो भिउखौ मोजांसिन देखायनो थाखाय नैबेनिफ्राय हर मबाइला आंनो केस आं खेबगोन हम दे आं ओरै भिडिअ खालामनानै हरगोन मबाइलखौ डाइरेक्ट भिडिअयैनो अनैनो हरगोन आं डाइरेक्ट बिदि बरिया जानाय उनाव हरसै आंनो केस हमनो हागोन हागोन ना गाइस नै आं दा मबाइलखौ डाइरेक्ट बे दै बारहोहरनोसै खुैनानै दा बे बिथाङा नैबे केट्स खालामगोन अब्ला रेडि ना हागोन ना अब्ला दे हागोन 1 2 3 yes हायो हागोन ना हायो बेखौ दानसै ना दे हायो हाया जायो नामा Shine bright up all night, we're never slowing down. Fall in love, drunk mistakes, we're bound to hit the ground. Gotta keep this feeling, keep on breathing, even if we're slipping away. So I close my eyes and lose myself now. Do it like अब्ला लोगोफोर नै नायद' भिउआ ओरैबादि मोजां नुयो बे हाजो बै हाजो गुगानायनिफ्राय दै बोहैलायदोंमोन दाथ' नोंसोर नुहुरनाय नंला दा जों नुहुरगासिनो दङ बोहैलायनाय जिरि जिरि ना बरिया नायदो अब्ला लोगोफोर बेनो भिउआ दा एथबां खाथियावबो थांद्रायला जों मानो होनबा लेवार थेवार दङ आरो हाग्रा जाबाय दा मानसिफोरनि थाखाय बेखायनो जों खाथियाव एथबां खाथियाव थांला बेनिफ्रायनो देखायबाय नै नायदो गाइस अब्ला लोगोफोर नोंसोर दा नुनो मोनबाय माबायदि दा जों थांसै आलादा लकेसन बे खहारि होननाय हाजो साजों लामा दं दा बाहाय थांसै नोंथांमोननो देखायगोन माबायदि जायगाखौ नायलांबानो जाबाय अब्ला जों दा थांफिनसै दैखौ बारफिनसै नायदो नै दैया बेनो दैखौ बारफिनसै जों दा नायलांबाय था गाइस सापर्ट होबाय था बेबायदिनो सापर्ट होलां दावखारलांखासिगोनसो नामा दाहारनो माथो गुसुथार गाइस ओरैबायदि गुसु नै दैया हाजोनिफ्राय बोहैबोनायथ' ओरैबायदि गुसु नायदो नोङो दावलांगासिनो माथो बैनिफ्राय बे हाजोनिफ्राय बोहैबोयो ओरैबायदि गुसुखानो अब्ला गाइस नायलांबाय था एबार नेक्स्ट लकेसनाव थांसैलाय दा बेखौ होनना बुङो खहारि जाय बिथांमोना बे क'क्राझार एरियानि बिसोरथ' फैबाय जानांगौ बेरायनो नाथाय दा बेबायदि अखा हानायनि सिजनाव माने माबायदि माबायाव थायो सिटुवेसनाव थायो दा नोंथांमोना नायलांदो देखायनोसै जों बेखौ अब्ला लेट्स गो बाय बाय बावखुंग्रि एबार नेक्स्ट लकेसनाव थांसै लेट्स गो We're bound to hit the ground. Gotta keep this feeling, keep on. Guys, murah banget जायगाखौ नायला murah banget guys. Like it's only a day. We gotta party for a life. Guys, नै जों दा सफैबाय नायनो हागोन लामानि कन्डिसना एसे गाज्रि फार्स्टआवहाय दा ससे थांबावबानो सिसि ब्लक जाबनाय मोनसिगोन आरो बरिया नायलाय नोंथांमोना नायनो हागोन बै हाजोफोरखौ नायदो ओरैबायदि समायना दा हनै नाफोर गुरदों ओरैलाय ना गुरदों ओरैबायदि समायना दै बोहैलायो नै नायलांबाय था गाइस देखायलांबाय थागोन जों नोंथांमोननो दा बे लामायाहाय सिगाङाव जायाखैमोन नाथाय दा कमप्लिसन जाबाय नैबे सिसि ब्लक जाबाय दा बेनिफ्राय मोजां जाजोब्बाय लामाया जाय बिथांमोना बेरायफैदो बावखुंग्रि खाथियावनो बावखुंग्रि हाबग्रा लामाजों सिदा फैबानो मोनगोन आरो ओरैनो Shine bright up all night, we're never slowing down. Fall in love, drunk mistakes, we're bound
feeling so fly naman. Sali pa kaya. Kaya gusto ko tali na ulang matay. Guys, oरैबायदि लामाया नैबे जोंनि गलांबाथाय गैखाला आरोखि ना जाय सालायनो रोङा बे जै गलांबाय बे बासायनायनि चान्स गैया आरोखि बेवहाय गेलेथारदों गेलेथारदों कपल गाइस कपल बे दा दै बोहैनायावहाय कपलफोर माने फट'शुट लागासिनो दंमोन स' देट्स वाइ आं थांथ'वासै दा जों फैफिनब्ला नोंथांमोन देखायगोन बे दै बोहैनायखौ फैयै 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 सफैलायबाय दान्दिसे जायगायाव नायलांबाय था नोंथांमोना नै ओरैबायदि गारि थारिफोर फैगौ गारिफोर फैलायबाय नै गिदिर गिदिर गारि फैबा एरायनो एसे खस्थ' जायो दा माखासे ट्राकफोर जुदि फैबाय बायोब्ला एरायनो एसे खस्थ' जायो दा हाजोनि लामा ना स' माथो गैला गाइस नै दा जोबफैबाय इन्डेट जाबाय दा बेनि उनाव स्रां मोनसे दुनियायाव फैनाय बायदि मोनगोन नायलांबाय था गाइस नायलांबाय था Oh my god Shine bright up all नायदो नोंथांमोना भिउखौ नायदो never slowing down. Fall in love, drunk mistakes. We're bound to hit the ground. Gotta keep this feeling, keep on breathing, even if we're slipping away. So I close my eyes and lose myself. Do it like it's only a day. We got a party. गाइस महरखौ बाथो महरा जै जालांबासो फैदों बेखौ आङो महरखौ इगनर खालाय दा भिउखौ नाय भिउखौ बै जोमै थानाया गाइस बे अन्थाइया दा बेयावनो पेराग्लाइडिं खालायो दा बेनि थाखाय एक्सट्रा भिडिअ आं लाबोगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बा सापर्ट होलांबाय था आङो नेक्स्ट टाइमावहाय सिनफ्रा एसे मोजां जायोब्ला आं बेहाय पेराग्लाइडिंनि मोनसे भिडिअ खालायगोन पेराग्लाइडिं थांनायनि जायगाफोरखौ देखायगोन लामाफोरखौ देखायगोन नोंथांमोना सापर्ट होबाय था नायदो गाइस ओरैबायदि मोजां भिउ वाव लोगोफोर नै जों दा बेयावनो थाबायगासिनो दङ गिदिंगासिनो दङ ओरैबायदि मोजां मानि थानो नायदो अब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेनोसै जोबथ'बाय दा बेयावनो फोजोबसै दा एसे देखायबाय माने जोमै क्लाउडि माने हाजोआव जोमै खोबनाय नुनायखाय आं बेरायनो लुबैनानै बेरायफैबाय आरो लोगोसे नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन अब्ला थाबदो बाय